खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब आं दिनै दङ नैबे चिरां जिल्ला सिंनि आमटेका पुर्निमा गेवलां गेलेग्रा फोथाराव दा बेहाय फैनायनि गुबै जाहोना जाबाय एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि जायखौ डिआर नाब्ला होननानै मिथियोमोन बिथांनि दिनै 65थि जोनोम सान दुखुनांथाव बाथ्रा बिथाङा जोबथेसालिनिफ्राय बिथाङा दासिम उदां जायाखै अब्लाबो बिथांनि मोजां हामलायगिरि लोगोसे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि बानजायनायाव दिनै बिथांनि 65थि जोनोम सानखौ नैबे चिरां जिल्ला सिंनि आमटेकानि नैबे पुर्निमा गेवलां गेलेग्रा फोथाराव रायजोआरियै खुंनाय जादों दा बेजों लोब्बा लाखिनानै फ्रेन्डलि भलिबल खेलाबो होनाय जादों दा बे बिथिङाव आङो नैबे बिथांनि लोगो कमरेड्स एनडिएफबिनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिनानै लानो नाजागोन नैबे बुब्लियाव आंजों दङ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि अन्थाव हाज'वारि बिथां दा दिनैहाय एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि डिआर नाब्ला बा रन्जन दैमारि सारनि 65थि जोनोम सान बिथांनि जोनोम सानखौ नैबे चिरां जिल्ला सिंनि आमटेकानि पुर्निमा गेवलां गेलेग्रा फोथाराव रायजोआरियै खुंनाय जादों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि बानजायनायाव दा बे बेलायावहाय दिनै नोंथाङा मा फोरमायगोन सिगांथारावनो आं बयनिसिमबो आंनि गोजोननायखौ जासिहरग्रोदों नोंथां फंबायमोना नोंथांनि समनि रादाबनि गेजेरजों एटलिस्ट जोङो जे दिनैनि 65थि बार्थडे सेलिब्रेसन रन्जन दैमारि फाउन्डार अफ एनडिएफबि दा जोङो बयबो बेखौ बिभिन्न अल आसामाव डिस्ट्रिक्ट वाइजैहाय सेलिब्रेसन खालामनो जों खाबु मोनदों आं सानो बे मोनसे प्रिभिलेजखौ जोङो जे बे आमटेका पुर्निमा गेवलां फोथाराव दिनै गोसोखांनायनि नामाव जे खाबु मोनदों रायजो राजाजों लोगोसे जों जेसेबांनाखि एक्स एनडिएफबि वार्कारफोर बाख्नायनांगोन आरो जोङो लाखि जे जोङो साफा साफा इच एन्ड एभ्रि मेम्बार रन्जन दैमारि सारा जुदि 1986आव 3 अक्ट'बराव बिडिएसएफ बे मुंखौ गायसनामोनब्ला दिनैनि दिनावहाय जोङो 65थि बार्थडे सेलिब्रेसनखौबो जों खुंफुंनो बा बेखौ गोसोखांनायनि नामाव जों साफा साफा मेम्बार जानानै दिनै गोसोखांनो मोनदों बेयो बाख्नायथाव आरो दिनै मोनसे बेखौनो बुंगोन रन्जन दैमारि सारा जुदि एनडिएफबिखौ बेयो फर्म खालामनाय नङामोनबा बिनि दैदेननाय बिनि नेतृत्वआव जुदि जोङो सारनि एबसेन्सआव जुदि जोङो दिनै जे जों गोबाव बोसोर सारजों थाफाबोबाय आरो जोङो जे एनडिएफबि होननानै गावखौ जे बुंना लानो हादों बियो बाख्नायथाव आरो बेखौ गनायदों बयबो बेखायनो आङो बुंनो नागिरदों जे जोङो लाखि सारखौ जों गोसोखांदों आरो सारा दिनै जोंजों लोगोसे गैया आसा खालामदों बिथाङा थाबैनो जोंखौ लोगो मोनगोन आरो बेजों लोगोसे नैबे आमटेकानि ओनसोलनि मानसिफ्रा जे सारनि नामखौ दिनै गोसोखांनायनि नामाव जे बेयाव फोथाराव जे जोङो बेखौ गोसोखांनायनि नामाव जे बेयाव मोनसे फिसा प्रग्राम लादोंमोन बेयो मोजाङैनो जाफुंनानै थांबाय दा आं सानो फैबाय थानाय समाव सारा थाबैनो जोंखौ लोगो मोनगोन आरो बिनि जाखिनि प्रसेसआव दङ मावगासिनो दं जोंनिफ्रायबो नाजादों आरो नाजालांबाय थागोन बेबायदिनो जेसेबांसिम सारा रायजो राजा दङ जोंबो दङ बिथांनि बेबायदि बार्थडे सेलिब्रेसनखौ जोङो फालिलांबाय थानो मोन्थों बेखिनिखौ आं दिनै बुङो दा समनि रादाब नायगिरि नोंथांमोना खोनानो मोनबाय नैबे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि अन्थाव हाज'वारि बिथाङा माखासे खोथा फोरमायबाय दा बे बुब्लियाव आङो बेखिनिखौनो फोरमायनानै दोनथ'बाय गोजोन्थों